खुलुमबाय आंनि आंगो लोगो नोंथांमोनखौ गिबि सेन्टारावनो आंनि बे विल्सन बड' मटिभेशनल स्ट'री चेनेलाव आं विल्सन हाजवारिया नोंथांमोनखौ बरायग्रोबाय। लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि गेजेराव थांनाय गहपुरनि 2 नं बिक्रमपुराव 16/4/2021 मायथाइयाव जिबायदि मोनसे जाथाय जालांबाय बै जाथायखौ लानानैनो आङो दिनै आरो फिन खनसेबाव नोंथांमोननि गेजेराव बे भिडिअखौ बानायनाय जादों। लोगोफोर दिनै बे जाथायाव जालांनायाव दिनै 2 सुबुङाथ' गावनि जिउखौ अलरेडि खोमाखाबाय। लोगोसे 2 सुबुङा दिनै गुवाहाटीयाव गावनि जिउखौ लानानै नारा नाथा जुजिथाबबाय थादों आरो लोगोसे 19 सुबुङा दिनै गुबुन गुबुन मेडिकेलाव बिथांमोनाबो दिनैहाय नारा नाथायै गावनि आखाइ गावनि आथिं बायनाय गावनि मोखां दोलानाय गावनि गन्थं खोमा गिजिजिनाय बायदि बायदि जानायफोरखौ बिथांमोनाबो देखायबाय दङ। लोगोफोर दिनै बिथांमोनखौ नायनो थाखाय बिथांमोननि बे बेरामखौ फाहामनो थाखाय बिथांमोननि जानाय बे आखाइ बायनाय आथिं बायनायफोरखौ फाहामनो थाखाय दिनै गोबां रांनि गोनांथि जानानै फैदों। जाय राङा दिनै 2 नं बिक्रमपुरजों लोगोसे दिनै गहपुर हालामाव थानाय रायजो राजाफ्रा बिथांमोननि थाखाय सानब्लाबो सानस'नो हायै बायदि जानानै दङ। आरो बेखौ लानानै दिनै सानजा गहपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बाख्नाय जाथावना खामानि मावनायखौ नुनानै जोङो जोबोदैनो गोजोननाय मोन्दों आरो बाख्नाय जाथावना खामानि मावदों। मानोना दिनै बिथांमोना लाजिया फांजिया बाक्सु बानायनानै दखान बिथांमोना होदों आरो बे बाक्सुआव रायजोफोरनिफ्राय बिथांमोना अनसुंथाइ बिहैदों। बेखौ नुनानै जों थारैनो जोबोद गोजोनदों। आरो लोगोफोर आं दिनै नोंथांमोनखौ बुंगोन, नोंथांमोनाबो जुदि सोरबाफोर बेबायदि बै गोग्लैसोनानै थानाय बै आथिं बायनाय आखाइ बायनाय खोमा जिनाय गन्थं जिनाय बायदि बायदि जानानै थानाय बे खुनि जानायफोरखौ नोरजिया जानायफोरखौ नोंथांमोनाबो जुदि मदद खालामनो गोसो दङब्ला नोंथांमोना नैबे स्क्रिनाव होनाय एकाउन्ट नाम्बारजों लोगोसे जुदिहे नोंथांमोना बांसिनै मिथिनो लुबैदोंब्ला नैबे एकाउन्ट मबाइल नाम्बाराव नोंथांमोना कल खालामनानै सोंहरनो हागोन। लोगोफोर मानोना दिनै 1 लाखनिल' बाथ्रा नङा 2 लाखनिल' बाथ्रा नङा खमसे खम 20-25 लाखसो बिथांमोननि बेरामखौ फाहामनो लागै जोंनो थाखा नांगौ जानानै फैदों। मानोना टटेल दायो मेडिकेलाव थाबाय थानाय सुबुं अनजिमाया 19 सुबुङा दिनै मेडिकेलाव दङ आरो बिनि गेजेरावनो 2 सुबुङा दिनैबो गावनि जिउखौ लानानै नारा नाथा जुजिथाबबाय थादों। आनखि जों दिनैबो बुंनो हाया जे बिथां 2खौ जों मोनफिनगोन कि मोनफिना। बेनिखायनो लोगोफोर आसा खालामो नोंथांमोनाबो एसे एनैबाबो थाइसेब्लाबो थाइनैब्लाबो नोंथांमोना दान होनानै बै बे गोग्लैसोनानै थानाय न'खरफोरखौ नोंथांमोनाबो मदद होगोन आंहा फोथायनाय दं। लोगोफोर आरो आं बेखौनो बुंनानै दिनै नोंथांमोननिफ्राय अनसुंथाइखौ मोनगोन होनना आसा खालामनानै आंनि बे बुंनायखौ एसेयावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।